गाबोन 5 आगस्ट इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गायसननाय सान बे सानखौ जोङो देग्लाय गाजा गोमजायै चिरां जिल्लानि बेंटलाव फालिनो थाखाय एबा खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। इउपिपिएल हान्जाया जोनोम जाजेननायनिफ्रायनो बिटिआर हालामाव डेम'क्रेसि गायसननो थाखाय हाबा मावबोदों। इउपिपिएल हान्जाया सरकाराव फैखांनायनि उनाव बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो दावगानायनि थाखाय हाबा मावगासिनो दङ। जायनि जाउनाव इउपिपिएल हान्जाखौ इउपिपिएल हान्जानि खामानिखौ मोजां नुनानै बिटिआर हालामनि गासै थाखोनि रायजो राजाफोर हारि माहारि सायख'आ जासे दिनै बयबो इउपिपिएल हान्जाखौनो बिटिआर हालामनि गाहाय हान्जा महरै दिनै सायख'नानै लादों। जायनि जाउनाव नोंथांमोना नुदों थांनाय बिसायख'थियावबो एमपिनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियावबो देरहासार जानो हादों। फैयै फैयै इउपिपिएल हान्जाया 9थि जे जोनोम सान एबा गायसनथाय जे सान बे सानखौ फालिनो थाखाय खाबु मोनदों रायजो राजाफोरनि अनसायनायनि थाखाय। नोंथांमोना नुबाय दिनै इउपिपिएल हान्जाया आबुं मोनसे हान्जा जाबाय। काउन्सिलखौ सालायगासिनो दङ बिटिआर काउन्सिलखौ। आसामावबो बिजेपिजों थाफानानै एलायन्सनि सरकार सालायगासिनो दङ। दिनै जोंहा लक सभायाव एमपि राज्य सभायाव एमपि दङ। बे गासैबो रायजो राजाफोरनि अननाय आरो रायजो राजाफोरनि फोथायनायनि थाखाय बेयो जादों। बेनिखायनो गाबोननि गायसनथाय साननि मुङाव आङो बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरनिसिम इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि मुस्रि प्रमद बर', गायसनगिरि आफादगिरि मानगोनां इउजि ब्रह्मजों लोगोसे गासिबो दैदेनगिरि आरो मावथिफोरनो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरो।